होगा भी शोरूम का ब्रांड है जा नायदो नै फ्रंट साइडनि बे ओरै साइड डिजाइना गोजौनिफ्राय आवगायथिं ओरै साइड स्पर्ट्सनि दुकान नायला जों ओरैनो हाबबाय थाखायो बाखि ओरैजाय मेइन माबा जायो आरो ओरैजाय बायराथिं देखायहरना ओरै फ्रंट साइडथिं बिदिनो ओरै माबा जि मोजां मोजां गुवार जायगा बेरायनो सानसे थारला बेरायनो हागोन बेयाव बेरायनो गोसोबा नैबेथिंनि डिजाइना आलादा जालायबाय आरो बाहाय ओरैजाय मेइन गेट दे नै ओरैजाय नायदो माबायदि बानायदों नै बाहाय लहानि माबाजों ट्राक बानायनाय बे बिल्कुल एन्ट्रेन्स गेटआ नैबेनि गाहायजों सिदा ओरैजाय बै मानसिफोर नुहुरनाया ओरैजाय बे जायो ओरैजाय बायह्रायाव बैथिंजाय गेलेग्रा गथ'फोरनि गथ'फोरनि देलायग्रा मोजां मोजां दंथारो गासिबो नाथाय गथ'फोर गैयाबा माबाला ओरैजाय बायह्राथिंजाय नायहरबानो जाबाय माबायदि ओरैजाय पुरा सिटि आरो मेइन माबा सिटि जाहैबाय एन्ट्रेन्स गेटआ नैबेनो बेनिफ्राय चेकिं बागेरा जाहैबाय जाय जाग्रा माबा बिदिनोसै ओरै गाहायाव थांसै जों दा नायदो माबायदि गाहायाव एक स्टेपनि बे दखानाव टि सार्टफ्रा जा मोजां मोजां दं नै बेहाय ओरैबायदि समायना समायना मोनो स्मुथथार आरो गाननोबो नायदो आलदा आलदा एकदम दाखालिसो लांदोंमोन आं बेहाय माबानि 8,000नि गांब्रैजों आरो बे हौवाफोरनि मेन्सफोरनि थाखाय बिराद मोजां स्मुथ टि सार्टआ गाननो ओमफ्राय नैबे जुथाफ्राबो ओरैबायदि 6-7 हाजार बेबो रिबक एडिडासफोरनि बायदि सेम प्राइसनि ओमफ्राय आं दा नै बेलाय नायदो नै नैबे सुसखौ लानो नागिरदोंमोन आं कितना बोला था भैया ये कितना का था टोटल कितना का था ये 5,000 कुछ था ना 5-5.5 डिस्काउंट में 3,000 कुछ में आया था ये लेकिन अभी मैं इसको पहन रहा हूँ नैबेखौ गानदों नैबेखौ माबायदि नुदोंथाय बेखौ लानो सानदों आं दा नै बेबायदि मेरला डिजाइननि दं बाहाय नायदो बेहाय सेन्देलाबो आलदा बेबायदिनो ओरै नैबे लंपेन्टखौ लांदोंमोन आं बेजों गानना नैबेलाय बेखौ नायनायसै दा बेसेबां जायो माबायदि नुदोंथाय समायगोन ना समायाखै जाखो 4,000नि 4,000 लाथारदों बियो नायबानो जाबाय बिराद मोजां मोजां सट माबायदि नुदों ना ड्रेसजों माजों माबायदि नुखोथाय बेखौनो लामारसै नामाथाय 3,000 कितना बोला था ये डिस्काउंट करके भूल जाते हैं बार बार आप जुथाफ्रा जि मोजां मोजां दं बाहाय आय' गस्लायाबो नायबाथाय बायथावथाव 2,500 का जा मोजां मोजां टि सार्टफ्रा बाहाय खिन्थु आजिखालि श'रुमफ्राव फैनानै ना बायनो बिराद फैसा नांगौ टि सार्टफ्रा नैबेफोरखौ कितना ठीक है ये शूज 3,850नि बेखौ लानांसिगोन मोनसे मोनसे हिन्जावफोरनि थाखाय नैबे निउ एराइभेल फैदों बिराद मोजां बिराद मोजां ना नैबेखौ फसायथारबाय नैबे हिन्जावफोरनि नैबे साइड ना बरिया ब्रेन्डलै मानिनांगोन नै बेफोरबायदि जुथाफ्रा नायदो माबायदि हिन्जावफोरनि थाखाय माबायदि लाइटिंजों मोजां
बरिया ब्रेन्डआ खिन्थु फिसा बे फिसा श'रुम खिन्थु बिराद दाम जागोन बाहाय मिथिबाय ना रुम भाराया माने बिराद गिदिर मल ना बे पुनानि फिनिक्स मलाव र' देखायगासिनो दं फिनिक्स मलनि सबसे गोजौआव फैबाय जों दिनै नायदो माबायदि मला ओरै 5-6 मंजिल जागोन बियो अरे गाहायाव नायहर माबायदि दिखाना इधर जा गोजौ पूरा नीचे दिखाओ गोलैजानो गिदों मानसिया मबाइलखौ जा गोजौआव फैबाय आरो जों ओरैबायदि मोजांखा नायदो मला माबायदि गाहायाव नाय माबायदि डिजाइन बानायदों देलायग्रा जाग्रा गोगोम नैबेहाय मोनसे जायगायाव नायबावदो माबायदि बिराद साब सिखन एकदम ओरैबायदि मोजांखा आरो ओरैबायदि जा बुस्थु जेसेबां दाम गोसानि बायनो हाजोबो बाहाय ओरै लास्टसिम ओरैबायदि गिदिरखा नालाय नै बे फारसेथिं नायबावदो माबायदि जाग्रा लोंग्रा ओरैबायदि माबा दं एक राउन्ड शेप बायदि आरो बेना सबसे गोजौसिननिफ्राय भिडिअ बानायबाय आं एक्चुअलि ओरैनो फैबाय थाखायो जों बाहाय थेवबाबो दखानफ्रा गोजौआव बांद्राय गैया बाहाय जाग्रा लोंग्रानि जेबो दखान जंप करेगा ना हवा में मर जाएगा वो हवा में मर जाना हिन्जावफोरनि शुज सेन्डेल गासिबो नै बाहाय ओरैबायदि बेसेबां मोजां मोजांनो गानग्रा जोमग्रा बे लेडिस सेक्सननि ओरैजाय बे मामिनो लाबाय आं नैबे फिसानो जुथाबो बे सेन्डेलफ्रा नायदो बेसेबां दाम गोसा जाथारलै मेक्सिमाम 2000-2500नि बारा नङा नाय माबायदि लेडिसफोरनि सेन्डेला मोजां जाथारलै एकदम प्राइसआसो बेसेबांथाय 1200-2000 गाहामनि बायदि ओरैजायनि आलदा डिजाइन जालायबाय नै बेनाबा बेसेबांथाय नैबेखौथ' फसायथाराखै आं माबायदि डिजाइन बेयो नै ओरैजायबो 1400-1500 नैबे बांसिन जागोन दामा बेबो 1500फोरनिनो बांसिन नैबेना 1000सोनि नैबे 1600-1500-1000 बेबो बिदिनो 1400-1500 मेक्सिमाम गासिबो नैबे जुथायालाय 400-500-1500 ओरै गानग्राफोर जाहैबाय लेडिसफोरनिबो मोजांथार एकदम ओरैबायदि बासि लानो हागोन 300-400नि नैबे सेन्डेलफ्रा नायदो दे बेबायदि आरो ना नैबे जुथानि श'रुम ओरैबायदि दाम गोसा नैबे जुथाया गोदान ओंखारनाय दां नै ओरैबायदि दाम गोसा ब्रेन्डनिखा माबाया नैबेलाय बिराद समायना नुयोना देन्जार दाम गोसा गथ'फोरनाबो बेफोरबायदियानो नै लेस गैया खिन्थु दामा गोगोमजोबखा नायदो बा जि समायना शुजफोरखौ नुबाय बायनो हायालाय गथ'फोरनि दामा गोगोम माबाखा नैबे निउ एराइभेल होनदां नैबे आग्ला बायदि फसायबाय खिन्थु दामासो बुंजानो नङा नुबायना शुजआ माबायदि नैबे मेन्सफोरनि थाखाय आग्ला बायदि शुज बेफोरनो बिराद दाम गोसा मा एसे समायना जायगा आय' मानिनांगोनलै
नाय बाहाय पेन्टिं बानायनानै दोनदों नै बिराद मोजां मोजां देखायनो नोंसोरनो नै डिजाइना आनन्द भक्त जा मोजां मोजां आर्ट बानायदों नोङो आरो गाहायावबो दंबावो गोसोब्ला नायहरबावहोदो नोंसोरनो नै कफि माबा माबि लोंग्रा आरो गाहायाव थांबावनो हागोन देखायजोबथारबाय आयै माल लानायासो गोलैलाय लांबायलै फिनिक्स मलाव फैदोंमोन नोंना ना थांनोसै गोबाव जाथारबाय माबानाया नायदो नों बिराद समायना समायना आरो मोनसे खोथा लोगोफोर बे दुनियाव थांनानै थानोबा फैसा थाखा नङाबा ना ओरैबायदि मुस्किल बिराद दाम गोसा गोसा जाजोब्बाय बुस्थुफ्रा गासिबो जा दाम गोसा गोसा एकदम आवगोलनि बायदि नंला बेफोर श'रुमफ्राव गासिबो गस्लाफ्रा ओरैबायदि दाम गोसा जाजोब्बाय फैसानि खेलजोब गासिबो आच्छा बै टाइगारनि जुदा श'रुमाव थांनानै देखायनो मलाव बेरायनानै मेंबायलै गोगोमनो मा दं बेफोरा गोजौ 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 बिल्डिं दहाय जों गोजौथाराव दङमोन दा नै गाहायाव फैबाय आरो बेनि सिङावबो दंबावो ओरैबो दङ बेरायजोबनो हाया बेहाय ओरैबायदि भिरखा नैबेलाय नैबे मेन जायगा जाहैबाय माबा फट' खेबग्रा बेयाव नायबानो जाबाय बिराद मोजां फिनिक्स शपिं फेस्टिभेल जादों वाव बारे मोजां मोनबायलै बेरायनानै एकदमबारे जेबो लायाखिसै बरिया मोनबाय बेहाय माबानानै ये इसमें फोटो बनता है ना फोटो बनता है इधर में ये लाइ माथो बेनो फिनिक्स शपिं फेस्टिभेल जागासिनो दं दा ओरैबायदि भिर मानसिफ्रा